खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 7 फेब्रुवारि 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि फालांगिरि रनजित बराखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय गासै 7 दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामबाय। कामरुप आरो नलबारि पुलिसजों जथाय सिग्रोमनानै दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय शाह आलम तालुकदार, साजाल आली, जयदेब महन्त, जितुमणि बर्मन आरो हरेन पाटगिरि। लोगोसे बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ शाह आलम तालुकदारखौ होननानै पुलिसआ फोरमायदों। बागुरुम्बा मोसानाय आईआईटी गुवाहाटीनि मोनसे हाबाफारियाव बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ गुबुन मडेल खालामनानै मोसानायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना बे मोसानायनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आसामाव मोनसे दुखुनांथाव खास्रि बिस्रि आरो मुगैथाव जाथाय। बे जाथाया जादों डिब्रुगड़आव। आसामनि डिब्रुगड़आव सासे हिनजावसा गथ'खौ 2 मुस्लिम सुबुंफोरा हानजायारि जिनाहारि खालामनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। 2 दायनिगिरिफोरा 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ आखाइ आरो आथिंखौ दिरुंजों खाख्रबनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उनाव हिनजावसा गथ'खौ आटाबारिनि साहा बागानाव थर गैयै जानाय थासारियाव बोखांनो हादों। हमजानाय 2 दुथांफोरनि मुङा जाबाय फाइजान आली आरो साफार आली। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजोफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। G20 नि थाखाय गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां साखोन सिखोन खालामदों। बेबायदिनो गोबां सावगारिबो आखिदों। माखासे नुथायखौ नायबानो जाबाय। माखासे G20 नुथायखौ आङो भिडिअ खालामनाय जादों। G20 नि गोबां साजायगासिनो दं। बेहाय गोबां साखोन सिखोन खालामदों। नायबानो जाबाय। नै बे गासै 20 हादोरा बाहागो लागोन। नायबानो जाबाय। नै फ्लेगफोरखौ बे इन्डियानि फ्लेग दङ, आर्जेन्टिनानि दङ, चाइनानि दङ, गोबां फ्लेगफोर दङ। आरो नै माखासे गोबां साजायदों। नै नायबानो जाबाय। बे जाबाय मेन हाइवे। आरो नै बेखौ नायबानो जाबाय। बे जाबाय आर'नाइजों बरायनाय भारत 2023 इन्डिया G20। बेहाय गोबां हादोरनि फ्लेगफोर दङ। आं गासिबो हादोरनि फ्लेगखौ सिनायजोबा। जोंनि इन्डियानिखौ सिनायबाय, चाइनानिखौ सिनायबाय, आर्जेन्टिनानिखौ सिनायबाय, USA निखौ सिनायबाय, अस्ट्रेलियानिखौ सिनायबाय। ओमफ्राय आरो माखासेखौथ' सिनायला। माखासेखौ सिनायनानै नोंथांमोना सिनायबाथाय बुंबानो जाबाय। नै नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।